उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे थुलुंगाखां हाबाफारि। गावनि बिमानि आंगो रावानो बयनिख्रुइबो देरसिन राव, जाय रावजों गुनगोनां सोलोंथाइ लानायनि गेजेरजोंबो दिनैनि सानाव गावनि इयुन जिउ राहाखौ दानानै लानो हायो। बे बिथिंखौ नोजोर होनानै दुलाराय बर' फरायसा आफाद थामहिनबा एबसुआ बोसोरफ्रोमबो फरायसाफोरखौ थुलुंगाखां होनायजों लोगोसे मान बावनाय हाबाफारि लाबोबाय थानायखौ नुनो मोनबोबाय थानाय जादों। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायावबो दिनै सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों बरनगाव गोजौ फरायसालियाव उदालगुरि जिल्लानिफ्राय बर' बिजोंजों फरायनानै देग्लायनि मेट्रिक आनजादाव बांसिन नम्बर मोननो हानाय टप 10 फरायसा आरो गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि जोबथा आनजादाव बर' बिजोंजों फरायना उथ्रिसार जानाय टप 3 फरायसाफोरखौ बरायनायजों मान बावनाय 19थि बरायनाय हाबाफारि लानाय जायो। उदालगुरि जिल्ला पुलिस बिफाननि डिपुटि एसपि पुलकन नार्जारिया गावनि बेसेन गोसा बिबुंथिनि गेजेरजों बेखेवनाय दिनैनि बे हाबाफारियाव गायालासि महरै बाहागो लायो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ। जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जिल्लानि मादाव नैबे 2025 मायथाइनि मेट्रिक आनजादाव बर' बिजोंजों फरायनानै उथ्रिसारनो हानाय टप 10 आरो लोगोसे हाई सेकेन्डारि आनजादाव बर' बिजोंजों फरायनानै टप 3 मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ जों दिनै बरनगाव गोजौ फरायसालियाव बरायनाय हाबाफारि जोङो खुंफुङो। खोब दखरा आफादफोरनि बाहागो लानाय आरो नैबे फरायसालिनि फरायसाफोरनि बाहागो लानाय आरो जोंनि माखासे हांख्रायनानै लाबोनाय जिखिनि गाहाय आलासि माननि आलासि बिथांमोननि बाहागो लानायजों खोब गाजा गोमजायै दिनैनि बे हाबाफारिया जाफुंसारो आरो जों मिजिंथिदों दिनैनि नैबे हाबाफारिनि गेजेरजों जिहेतु बरनगाव नैबे ओनसोलाव आरो बे गोजौ फरायसालियाव खोब बिराद मोजां पास पार्सेन्टेजखौनो जों मोनबोआखै थांनाय गोलाव समाव। बेवहाय माने फार्स्ट डिभिजन मोननायाथ' आलदा बाथ्रा, किन्तु पास पार्सेन्टेजआनो माने बिराद मोजां मोनसे पास पार्सेन्ट जे 60, 70, 80 बेबायदि पास पार्सेन्ट जों मालाबाबो मोनबोफेराखै। देग्लायबो माने बर' बिजोङाव फरायनायनि जिथु पास पार्सेन्ट बियो 30.76%। आरो अभारअल बेयावहाय मिक्स मिडियाम हिसाबै बे ओनसोलाव मोनसेल' हाई स्कुल, उदालगुरिनिफ्राय प्राय 5 किल'मिटार गोजाननि हाई स्कुल, दा बेवहाय मिक्स मिडियाम गासै अभारअल जुदि नायोब्ला 34%ल' पास पार्सेन्ट। दा बेफोर गासै दिगखौ नायनानै जोङो जिल्ला आफाद आरो दखरा आफादजों सावरायलायनानै दिनै नैबेयावहाय बे हाबाफारिखौ लादों आरो बे दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो बेखौनो मिजिंथिदों नैबे ओनसोलाव फरायनायनि मोनसे परिबेसा फैगोन आरो जोङो दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों बिथांमोननो जोङो मोनसे मा होनगोन उइटनेस खालामनायनि मोनसे खाबुखौ होबाय। बिथांमोननो जों खोन्थाबाय जे उदालगुरि जिल्लायाव बा अल अभार आसामाव बर' बिजोङाव फरायनानैबो जे माने नों 93% माने नों लानो हायो। उदालगुरि जिल्लानि गेजेराव देग्लाय माने मिरुनि जिथु टप 10 सायख'नाय बेयावहाय देग्लाय जों मासि लानो हायाखिसै, बे जोंनि थाखाय खोब दुखुनांथाव बाथ्रा। खिन्थु थेवबो बिनिबो गेजेरावबो जे 86%बो जे बर' बिजोंजों फरायनानै लानो हायो, बे बाथ्राफोरखौ दिनै नैबे ओनसोलनि बर' फरायसाफोरनि गार्जेनफोरनो जों दिनै माने फोरमायबाय। दा बिनि गेजेरजों एसे मोजां फिथाइखौ फैबाय थानाय समाव जों आसा खालामदों। दा दिनै जोङो गासै माने मेट्रिक आरो हाई सेकेन्डारियाव बर' बिजोंनिफ्राय टप 10 आरो टप 3खौ जों बरायबाय। मेट्रिक आनजादावहाय देग्लाय बोसोराव जोंहा गासै 2369 फरायसाफ्रा मेट्रिक आनजादखौ होदोंमोन उदालगुरि जिल्लानि सिङावहाय बर' बिजोंनिफ्राय। बिनिनो 302 साया फार्स्ट डिभिजन पास खालामदों, 903 साया सेकेन्ड डिभिजन आरो 300आ थार्ड डिभिजन। जों अभारअल पार्सेन्टेज हिसाबै बर' बिजोंनिफ्राय फरायनानै मेट्रिक पास जानायनि जौखोन्दोखौ जों दिहुनबाय 62.30 62.30 माने जौखोन्दोआ दिनै बर' बिजोंनिफ्राय पास खालामनो हादों। जोंनि थाखाय बिराद गोग्गाथावना बे बाथ्रा नङा आरो
थांनाय बोसोरावबो जों नुबाय बर' बिजोंनि जिथु जोंनि उदालगुरिनि पास पार्सेन्टेजआ खोब गाज्रि बयनिख्रुइ लास्टावमोन देग्लाय एसे माने दावखोदोंबाबो बे खोब प्रशंसनीय नङा आरो बेराफारसेथिं जोंनि जिथु गुन उत्सबनि रिजाल्ट बेबो खोब माने मोजां नङा दा बेफोर गासैनि लुप हल्सफोरखौ जों जिल्ला आफाद आरो माने सोलोंथाइ बिफान जों जयै नायनाय जादों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनोबो जोंनि रिपर्टफोरखौ हरबाय थानाय जादों दा बेफोर गासैनि बहा बहा मा थालांदों बे गासैखौबो जोङो निस्सय नायनांगौ दङ फोसाबनांगौ दङ आरो बेखौ लानानै जिल्ला आफादा दिनै खामानि मावनो जों आवगायदों आरो बेयावहाय जों फोथायदों फैबाय थानाय समाव माने जोंनि जिथु रिजाल्ट बे आरो साबसिननिफ्राय हामसिन जालांगोनखौ जोङो बे टारगेट खालामनानैनो दिनै हाबाफारिफोर रनसायनो जों आवगायदों खामानि मावनो जों आवगायदों बे गासैयावबो बयबो उदालगुरि जिल्लानि साफ्रोमबो अभिभाबक स्टुडेन्टफोर गासैनिबो हेफाजाब मददखौ जोंनो निस्सय नांगोन फैबाय थानाय समाव जोंनि रिजाल्टखौ मोजां खालामनो थाखाय दा बेखाय साफ्रोमनिबो हेफाजाब मददखौ फैबाय थानाय समाव मोनलांगोनखौ आं मिजिंथिबाय बेखिनियानो थेंक इउ